आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायदों जे स्पष्ट मोनसे नीति लानांगौ बे जिल्ला मोननैखौ बबेयाव दोनगोन ना बिकेडब्लिउएसआव दोनगोन ना बिटिआरआव सोसनगोन बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंना बे डिमान्डआ दं। दा जोंनि डिमान्डफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ खोनासङाबा जोंनि खोथाफोरखौ बुजियाबा जुदि गाबोन समफोर जुदि गोख्रों बिनि हेंथायै जुदि आन्दलन जायोबा जोङो बिनि थाखाय दाय जानाय नङा बिनि थाखाय दाया सरकारा जागोन। थांनाय 17 जुलाइ खालि जिहेतु आसाम सरकारनि सोलोंथाइ बिफाननिफ्राय फोसावनाय जादों बे भेन्सार स्कुलफोरखौ लानाय जानाय नंला सरकारिकरन खालामनाय जानाय नंला बे बाथ्राखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों सोंखारिदों। मैयासो जानानै थांनाय जितु बर' थुनलाइ आफादनि सेन्ट्रेल मिरु आफादनि सेन्ट्रेल एक्जिकिउटिभ जितु डिसिसन लादों आरो रादाबनि गेजेरजों मानगोनां जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि थरेन बर' सारा जितु बुंदों बेखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ बरायदों आरो बिथांमोननि जेब्ला थांखिफोर दङ बेखौ जोङो जोंनिफ्राय जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय थोजासे जों मदद होनायाव दङ। जों खावलायगोन सरकारखौ जे बेखौ सिन्था सरसा खालामफिननानै सानखांफिननानै जितु फरायसालिफोरखौ लाफिननांगौ बर' मिडियामखौ जों बेखौ खावलायगोन। मानोना जोंनि बर' मिडियाम स्कुलफ्रा खोब गोदान अबस्थायाव दं प्रिलिमिनारि अबस्थायाव दङ आरो बे भेन्सार स्कुलखौ लायाब्ला जितु 6.3 क्ल'ज दङ बे 6.3 क्ल'जआव लिरनाय दङ दा स्पेसियेल कनसिडारेसन खालामनानैब्लाबो बर' मिडियामनि स्कुल कलेजफोरखौ लानांगौ होननानै बेयाव जितु लिरनाय दङ आरो बेखौ जुदि बे सिद्धान्तखौ लायोबा जितु बिटिआर सुक्ति जादों बेखौ उलंघा खालामनाय जादों होननानै जोंनिफ्राय जों बुंगोन आरो जों बेखौ सरकारखौ गोख्रों रावजों सोंखारिगोन। आरो बेजों लोगोसे दिनै मस्ट पपुलार आरो एडभान्स कमिउनिटि 6था जनगोष्ठीखौ ट्राइबेल मर्यादा होनो नागिरदों आसाम सरकारा आरो बिथांमोनजों रायज्लायनो नागिरदों बे बाथ्राखौ जों सोंखारिगोन। मानोना रेजिस्टार जेनेरेल अफ इन्डिया बेखौ गले गले बेखौ केन्सेल खालामदों बिथांमोनहा क्राइटेरिया गैया होननानै गले गले केन्सेल खालामनाय उनावबो क्राइटेरिया गैयागारा बे एडभान्स कमिउनिटिफोरखौ ट्राइबेल होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय गोख्रों रावजों बे सरकारखौ सोंखारिदों आरो जों बुंगोन बे एडभान्स कमिउनिटिखौ होयोबा जोंहा मा खहा जायो जों बेखौ बयबो मिथिगौ जोंनि अस्तित्वआनो थानाय नङा बेखौ जोङो बिनि थाखाय गासैबो माहारियारि आफादफोरखौ खौसे जानानै बेनि हेंथायै सोंखारिनो थाखाय जों खावलायगोन आरो बेनि हेंथायै जुदि गोख्रोंथार आन्दलन जायोबा बेनि दाया सरकारनाव जानानै थायो। बबेबा कमिउनिटिनि खौसेथि बा दावगानायखौ जों हेंथा गैया खिन्थु जायागारा बिसोरनो ट्राइबेल होनो नागिरनायखौ क्राइटेरिया गैयागारा होनो नागिरनायखौ जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय सोंखारिदों। बेजों लोगोसे जोङो जिहेथु जोङो मिथिगौ जों खामानि मावबाय थादों 5,32,000 जोंनि बिटिआरनि बायजोआव बर' भटार्स दं गं 22 जिल्लायाव बेनिनो जोङो 29ता हिसाबैनो जोङो थांनाय जेसेबांबार इलेक्सन दं जिखुनु सरकारजों जोङो जोंनि माहारियारि आफादफोरजों लोगो जानानै ज' बे बर' मानसि 5 लाखनिबो बांसिन बर' मानसिफोरखौ जि दोलोनो जों थांखि लायो बे दोलोनो रायजोफोरखौ बुंनानै जों भट होहोदों। भट होनायनि बादैबो खौसे लाखिनायाव जों खौसेथि बर' सुबुं आफाद बा दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादफ्रा बेयाव लोब्बा दङ आरो बिनि थाखायनो जों बुंदों जिहेतु 10 लाखनि बारा बर' सुबुं दङ बे 10 लाखनि बांसिन सुबुङा दिनै जोंनि मथैनो सोलिदों जोंनि मथैनो आन्दलन खालामबाय थादों नङा होमबा बेनिखायनो जों खावलायदों सरकारा जाहाथे जोंनि डिमान्डफोरखौ खोनासङो जोंनि माबाफोरखौ माबायो जों बेनिखायनो जों बुंबोदों जोंनि जौगाथायनि थाखाय जोंनि राजखान्थि हालोदफोरखौ नायनो थाखाय जोंनि समस्याफोरखौ बुजिनो थाखाय जोङो रायजो सभानि एमपिखौ बिदोंमोन बेखौ होआखिसै जोंनो बिटिसिनि बायजोआव जों बिदोंमोन आरो बेजों लोगोसे थांनाय बिसायख'थिनि सिगां दानि मानगोनां आसामनि गिबि मन्थ्रि आगोलनि सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजों जों गले गले रायज्लायदोंमोन आरो बिथाङा जोंनो कमिटमेन्ट होदोंमोन इलेक्सनाव जे 3 स्टेट लेभेलनि चेयारमेन जोंनो होनोमोन बेफोरखौबो जोंनो होआखै बेनि थाखाय जों सरकारखौ गोख्रों रावजों डिमान्ड खालामदों आरो बेखौ जोंनो होथारनांगौ बे जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय 10 लाखनि बर'फोरनो बेफोर राजखान्थि भाबै माखासे सुबिदा होनांगौ होननानै जों खावलायदों। जों मिथिगौ जे बिटिसिआ मोनसे स्ट्रं मोनसे 6 स्टेट एरेन्जमेन्ट बेयाव गोबां एमएलएफोर थाबाय केबिनेट पर्यायनि मिनिस्टार थाबाय बिनि बादै जोंनि बेयाव
10 लाखनिबो बांसिन बर' सुबुंफोरखौ नायनो जोंनाव MLA गैया MP गैया बेनिखायनो जों रायजो सभानि MPखौ जों गले गले बिबोबाय थादों आरो बेखौ जों होनांगौ होननानै सरकारखौ जों नारसिनगोन आरो जिहेतु कार्बि आंलंनि जिथु इसु बे दिनै BTC सुक्तियावबो फैफाबाय बियो दिनै BTR सुक्तियावबो जाबाय खनले सुक्तियाव जायगा मोननायनि उनावबो गभर्नमेन्टआ मा डिसिसन लागोन बिनि सायाव दिनैसिम जेबो सिद्धान्त होआखै जों आसा फारिदों बे गभर्नमेन्टनि दिनावनो बेखौ थाबैनो जोंनो दाफुंना होनांगौ कार्बि आंलंनि जिथु समस्या बेखौ फोजोबना होनांगौ होनना जों सरकारखौ नारसिनगोन आरो बेजों लोगोसे बे नारसिननायावबो जुदि जायाबा सरकारा जोंनि खोथा मथे जुदि सोलियाबा जोंनि खोथाखौनो खोनासङाबा जोंनि खोथाफोरखौनो बुजियाबा आरो जोङो सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै खौसेथि बर' सुबुं आफादा जों बेखौनो खावलायगोन जे खौसेथि बर' सुबुं आफादा सिगनेटारि अर्गेनाइजेसन हिसाबै जेसेबांनाखि दफाफोर दं BTR सुक्तियाव थामथि बर' गोजोन गोरोबथानि जेसेबांनाखि दफाफोर दं बे दफाफोरखौ थाबैनो मावफुंजोबनांगौ होनना जों खावलायगोन आरो जिहेतु बिश्वनाथ आरो सनितपुर सिमा बारायनायनि नामाव बे जिल्ला मोननैया जौगाथायनि बेलायाव बिसोर गोग्लैसोना थाफिननांगौ जादों BTRआवबो हाबदिया बिथांमोना BKWCआवबो हाबदिया बे ओनसोल मोननैनि जिथु आन्डार डेभेलप बेखौ नोजोर बोनानै जों आसाम सरकार बा भारत सरकारखौ जों खावलायदों जे स्पष्ट मोनसे नीति लानांगौ बे जिल्ला मोननैखौ बबेयाव दोनगोन ना BKWCआव दोनगोन ना BTRआव सोसनगोन बेखौ थाबैनो मावनांगौ होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोंना बे डिमान्डआ थागोन दा जोंनि डिमान्डफोरखौ जुदि गभर्नमेन्टआ खोनासङाबा जोंनि खोथाफोरखौ बुजियाबा जुदि गाबोन समफोर जुदि गोख्रों बिनि हेंथायै जुदि आन्दलन जायोबा जोङो बिनि थाखाय दाय जानाय नङा बिनि थाखाय दाया सरकारा जागोन